जों दा बाथौ रिजर्टआव दंफैयो एसे बेरायनोसै सिङाव फार्स्ट टाइम दिनैसो हाबदों नालाय सिङाव माबायदि सिनारिफ्रा जायगाफ्रा माबायदि जाग्राफ्रा दामफ्रा बेसेबां दाम औ ओमफ्राय बिदिनो दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों आरो जों एसे नायसै थोदो होमबा बिबारफ्रा मोजां दे बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि बियो बेनिफ्राय बिदि नुगोन आरो गोजाननिफ्राय हरैबो दं बेबायदि आरो बरिया बानायहांबायलै दासो कनस्ट्राक्सन सोलिगासिनो माबायदि खोना जायगाफ्रा एसे फोरमायना होलाय बरिया दा बेसेबां जायो माबायदि मोनदों नों जाथालावखाय दंलाय नामना दंजोबो माबायदि जायगाया दे खोन्थालाय बरिया माने कुल मोनफैयो आरोना गोजोननाय मोनफैयो जायगायाव फैनानै सान्थिनो बै माबायाव खावब्लाबलायाव जोंबाय लावसोबावसो गारजा खेरायनो दै बियो जायगाफ्रा मोजाङानो जाजोब्बाय जाग्रा मोनजाजोबगोन बाहाय पिच दंलांजोबो ओरैजाय एथ' केनाक जाहैनायसै बिलाय माथो जाखो जेखाइ खबाइ बिबारफ्राबो देन्जार जाजोब्बाय बिलाय मा खाम जथानो बियो सिङाव बेबायदि जादों दा गाखोनानै देखायगोन र' नांगोल जुंगाल बर'नि कालसारेलनि नामजोब आरो गासिबो नै बाहाय जिरायग्रा दं लेमा मैदांगुर गिला थावख्रि माने माब्रा बुजिया खादै हाथा सोरखि दाङा नाथा जायगाफ्रा गाखोनानै नायनांसै गाखोनो मोनामोनब्रा गाखोलायबायलां बरियालै जिरायसै माबाबा बेलासियाव साबसिन जागोन बाहाय नोंनो सानसुआंग्रों लिंहरग्राया गार राहा गाखोनोसै बैथिं जिरायनाय नुफैफै सान्दुं गोसो औ सानैजों जिरायनानै लोङो नामा आरो नै बाहाय दंबावोसो सान्दुं गोसाथारलै जाम्बा बेलासियावसो फैनांगौमोन केमेरायानो कालार नुलायलाङो दुगैनानै फैयो नुखायो मानसिखौथ' बहायफ्रानो गोबोरखि गेसाव मोनामलाजोबो बिगुरा केमेरामेनना इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि डायलगसो लोंलाबायलाय फाग्लासो जागोन जौ लोंग्राफोरनि थाखाय मोजां जाथारबाय नै ब्लेक दंनो ब्लेक एन्ड वाइट दंनो दंजोबो नै दामफ्रा गोगोमखा फेसिलिटिफ्रा बरियालै हिट बानायजोब्बाय नै सेनिटाइजारबो दोनखादों जिरायग्राफ्रा हिट आसला जानो जमगासिनो नै नों दा मा जानो गोसो जादों दे बुंलाय आंथ' बेखौ मिथिया हाय दिस इज केनाक बसुमतारी बिजनेस क्लास Oh my God! Wow!
आला मा जायो नों चावमिन गावखौनो मा आलार मोनलायलायबाय आं दसेनि थाखाय दामा बिराद खम जाफैबानो जाबाय गासिबो खम मोनजायो बेदर एवनाया 30 थाखा प्लेटसेयाव ओमफ्राय चिकेन चिलियाबो माबानि मोनजायो 40 थाखानि ओमफ्राय साहा कापसेयाव थाइबा ओमफ्राय डिसकाउन्ट थाइसे थाबावगोन आरो गासिबो खम जोब नोंथांमोना जाफैबानो जाबाय गोसोबादि इन्जय खालामनो हागोन जायगाखौल' दामि नुयो ओमफ्राय खम जोब बिराद खम थाइथाम गार्लफ्रेन्ड लानानै फैनानै जाफै बिराद खम फैसाखौ 10 थाखा 20 थाखा लानानै फैबानो जागोन ओमफ्राय आरो नै दा फुरा रेस्ट लादों जिरायजोबदों आङो बिथाङा नोगोर जाखागोन नै बे फुरा जासिजोबगोनां जालायलायो बे 20 थाखानि आं 30 थाखानि ओमफ्राय बेजोंनो जों प्लेटसे मोनखागोन आरो ना चिकेन पर्क मेनुबो देखायथ'ला जों मेनुआ दाम खमद्राय नालाय ओंखायनो जों देखाय जाबाय आं नोगोरनो 280 थाखानि ओरैनो जाखाबाय आं 200 थाखा जों दा फैफिनबाय थांफिनसै जाखां लोंखां ओरैनो फैबाय आरो जोङो फैसा खिसावनानै फिसा दखान नागिरदों जाहैदों गय जाफैबाय नैबेहाय दखान फिसायाव हरजोंथ' दाम गोसाजोब नालाय दा बेनोसैमोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालाम